दिनै दावहानि 90 सान बे 90 सानाव मा सबसे इम्पर्टेन्ट जाथायफोरा जादों दावहायावथ' गोबां बम बारुद बेरदों बेखौथ' खिन्थाजोबनो हाखाया पसिबल नङा स' नाथाय मा आपडेट नुदों दिनै दसे उनाव बेलारुसनि हान्टार हाउसआव इउक्रेन रासियानि गेजेराव सावरायनाय जागोन दावहायाबो सोलिबाय थादों नाथाय सावरायनायाबो जाबाय थागोन बेबायदि मिथिनो मोन्दों दसे उनाव सावरायनाय जागोन बेबायदि मिथिनो मोन्दों थारैनो बे सावरायनायाव मोनसे सर्त लाखिदों इउक्रेना जे हिउमेनिटेरियान करिडर बिनि सायाव सावरायनाय जागोन जे बै दावहाथिलियाव फासिनानै थानाय मानसिफोरखौ माबोरै रैखाथि गुबुन हादराव माने पठायहरनो हागोन दैथायहरनो हागोन बेनि थाखाय सेफ पेजेसनि थाखाय मोनसे रैखाथि लामा बेनि सायाव सावरायनाय जागोन बेबायदि बुंदों आरो मोनसे आपडेट दं बुखा सोहोरखौ माने कियेभ सोहोरनि खाथियाव बुखा होननाय मोनसे सोहोर दं बे सोहोरखौ फिन इउक्रेननि आर्मिफ्रा सेनानै लाफिनबाय रासियान आर्मिफोरनिफ्राय जों बेबायदि मिथिनो मोन्दों बे बाराव इउक्रेना रासियाखौ हुमखि होदों मा बे बाराव इउक्रेना गावनि रैखाथिनि थाखायल' दावहा नांनाय नङा बे बाराव एटाकबो खालामगोन स' बेबायदि वार्निं होदों जाबायदि रासिया इउक्रेनाव एटाक खालामदों नाथाय गावनि हादराव एटाक खालामजानायनि जेबो भय गैया बर्तमानाव नाथाय इउक्रेना बे बाराव रासियाखौबो एटाक खालामनो हागौ जानो हागौ मिसाइलजों एटाक खालामहरनो हागौ रासियायाव बा रकेटजों एटाक खालामहरनो हागौ ड्रनजों एटाक खालामनो हागौ जेट फाइटारजों एटाक खालामनो हागौ बेबायदि बुंनो नाजादों खोमा देट मिन्स बे मोनसे सिगिनाय रासियाखौ सिगिनाय नाथाय रासियाखौ दि बेबायदि एटाक खालामहैनो हागोन बेबो एसेबां पसिबल नङा आरो हायाबो नङा दानि जुगाव नङा होमबा इउक्रेना मोनसे फोसावनानै लादों मा 9000 रासियान आर्मिखौ फोजोबस्रांबाय बा बुथारबाय फोथैबाय बे दावहायाव 9000 रासियान आर्मि थैबाय बेबायदि बुंदों आरो बे बाथ्राखौ इउर'पियान मिडियाफोरासो बुंदों खिन्थु नाथाय रासियान मिडियाथ' 500ल'सो थैबाय बेबायदि बुंदों आरो दा हरनि 7:30 क्वाडनि मोनसे मिटिं जागोन बे क्वाडनि मिटिंआव इउक्रेननि जि समस्या बेखौ लानानै सावरायगोन इउक्रेन रासियानि गेजेराव जि दावहा जादों बेखौ सावरायगोन नोंथांमोना क्वाडआ मा मिथियो क्वाडआव मोनब्रै हादर दं जापान इन्डिया USA आरो अस्ट्रेलिया बे मोनब्रै हादरनि गेजेराव बे मोनसे माने डायलग जायखौ जों बुङो क्वाड्रिलेटारेल सिकिउरिटि डायलग QSD आरो बेखौ जोङो ओरैनो बुंनाय रावै बलसालाव मा होनना बुङो क्वाड होनना बुङो जिहेतु क्वाड्रिलेटारेल माने दिन्थिगासिनो नै स्क्रिनाव नोंथांमोना नायना ला मानो क्वाड होनदो थारैनो नायबा बुजिना मोनगोन आरो बे क्वाडनि थांखिया थारैनो चाइनाखौ काउन्टार खालामनायमोन आरो बेवहाय मोनसे ध्यान होनो गोनां बाथ्राया जाहैबाय बे क्वाडआव इन्डियाल'सो माने रासियानि फालै दं बा प्र' रासियान टाइप इन्डिया अबयसे रावनिबो जानानै गैथ'आनो जायो थारैनो अस्ट्रेलिया USA आरो जापानाथ' माने रासियानि एन्टि नङा होमबा स' बे हिसाबै इन्डियाखौ थारैनो बेवहाय प्रेसार होनो हागोन स' क्वाडआ मा नोंथांमोना एसे खिन्थानि नोंथांमोना नायना ला थारैनो क्वाडआ मा दिनै क्वाडआव सावरायनाय जागोन इउक्रेन रासियानि वारखौ लानानै थारैनो क्वाडआ मा होनबा क्वाडनि ओंथिया जाहैबाय मा क्वाडआ फैदो क्वाड्रिलेटारेल आखान्थि 4 सोदोबनिफ्राय क्वाडआ जाहैबाय मा क्वाड्रिलेटारेल सोदोबनिफ्राय फैनाय मोनसे वर्ड क्वाड मिन्स क्वाड्रिलेटारेल माने मा नोंथांमोना मिथिखागौ आखान्थि 4 स' क्वाड्रिलेटारेल मानो बुङो क्वाड कान्ट्रि मिन्स आसलते बेवहाय क्वाड मिन्स बिनि आसोल जिथु नामा जाहैबाय मा क्वाड्रिलेटारेल सिकिउरिटि डायलग क्वाड्रिलेटारेल सिकिउरिटि डायलग नोंथांमोना थारैनो नुदों बेयाव मा हादर दं बेयाव दं इन्डिया दङ बेयाव दं जापान नैबे जापान नैबे जाबाय USA नैबे माने आलास्का बि USA निनो पार्ट मोनसे समाव नैबे पार्टआ रासियानिमोन नाथाय बेखौ उनाव USA नो बेसेबा रां लानानै फाननाय थाङो नङा होमबा स' बे दिननिफ्रायनो बे पार्टआबो USA नि जायो आरो नैबे अस्ट्रेलिया माने ब्लु पार्टआ बेफोरखौ क्वाड कान्ट्रि होनना बुङो स' बेफोरखौ जुदि थोंजोङै दाजाबनानै एबा मा जागोन बे मोनसे आखान्थि 4 जागोन बेनिखायनो क्वाड्रिलेटारेल सिकिउरिटि डायलग बेखौ जापाननि प्राइम मिनिस्टार शिनज' आबेआ आसलते बुंनो थाङोबा बै चाइनाखौ काउन्टार खालामनो थाखाय बानायनाय जादोंमोन मेन उद्देश्यआ जाबाय बिनि चाइनाखौ काउन्टार खालामनाय बे जाहैबाय मा साउथ चाइना सी नोंथांमोना मिथिगौ साउथ चाइना सी बे साउथ चाइना सीया माव गोलैयो प्रशान्त लैथोमाव गोलैयो पेसिफिक नङा होमबा स' बे साउथ चाइना सीयाव चाइनानि दादागिरिया बहुत बेनिखायनो चाइनाखौ काउन्टार खालामनायनि टारगेटै मालाबार जि एक्सारसाइज नोंथांमोना खोनादों मालाबार एक्सारसाइज बै मालाबार एक्सारसाइजनि टारगेटआ बेनो चाइनाखौ काउन्टार खालामनाय आरो बे क्वाड कान्ट्रिफोरानो बेखौ आसलते बानायदों स' बुंनो थाङोबा इन्डिया जापान आरो आलास्का ओरै USA नि पार्ट मोनब्रैखौ जुदि जइन खालामनो हायोबा बे मोनब्रै खनाखौ जइन खालामनो हायोबा मा जायो आखान्थि 4 जायो ओंखायनो जाहैदों क्वाड आरो बेनि मेन टारगेटआ जाबाय चाइनाखौ काउन्टार खालामनाय दा नाथाय दिनै बेवहाय मिटिं जागोन बे मिटिङाव थारैनो मोनब्रैबो हादरनि हेड मानसिया थागोन बुंनो थाङोबा बेखौ सर्टै QSD होननासो बुङो
ओरैनो जों बुंनाय राव क्वाड होनना बुङोबाबो आसलथे क्वाडा फैदो क्वाड्रिलेटारेलनि क्वाड खिनिनिफ्राय फैदो नोंथांमोना थारैनो नुदो स' बिनिखायनो बे जादों दा बेनि उद्देশ্যखौ नोंथाङा मिथिबाय नाथाय दिनै बेवहाय मा मिटिं जागोन बे मिटिङाव ज' बाइडेन बिथाङाबो थागोन होनना बुंदों जापाननि प्राइम मिनिस्टाराबो थागोन होनना बुंदों आरो लोगोसे अस्ट्रेलियानि प्राइम मिनिस्टाराबो थागोन होनना बुंदों नङा होमबा बे डायलगाव बे मिटिङाव आरो बे मोनसे मिलिटारि एलायन्ससो नोंथांमोना मिथिगौ जेरै नेट'आबो मोनसे मिलिटारि एलायन्स स' पेसिफिक इन्ड' पेसिफिक रिजनाव बेबो मोनसे मिलिटारि एलायन्स बेवहाय इन्डिया आरो प्र' रासियान होनबाबो गोरोन्थि जानाय नङा नाथाय USA जापान आरो अस्ट्रेलिया बिसोरो माने बुंनो थाङोबा इउक्रेनजों सापर्ट दं बेबायदि बिथिङाव मा सावरायगोन जोंथ' बुंनो हाया नङा होमबा जिथु बिदेश नीति बे बिदेश नीतिनि सोमोन्दै जों मिथिया स' आंनि बादिब्ला बेवहाय इन्डियाखौ निस्सय रिक्वेस्ट खालामगोन प्रेसार होगोन बाखि हादरफोरा जेरै हायो रासियानि एगेन्स्ट जानांगो इउक्रेनखौ सापर्ट खालामनांगो नेट' इउर'पियान इउनियनखौ सापर्ट खालामनांगो बेखौनो सावरायगोन थारैनो नाथाय इन्डिया बिनि एगेन्स्टआव बुंगोन मा दावहाखौ फोजोबनायनि थाखाय मोनसे सलुसन दिहुननो नाजानांगो दावहाया गासैनिबो मोजां बाथ्रा नङा गासैनिबो खहा लाबोयो बेबायदि बुंगोन थारैनो इन्डिया आंनि आन्दाज बेनि जिथु एम्स एन्ड अबजेक्टिभ बेथ' चाइना काउन्टार खालामनाय नाथाय बेवहाय जे इन्डियाया UNGA UNSCआवबो सापर्ट खालामासै रावखौबो बेनिखायनो इन्डियाखौ बेवहाय प्रेसार होगोन होननानै सानो बेखिनि कान्ट्रिया आं बेखौनो सानदों स' नाथाय इन्डिया निस्सय बुंगोन थारैनो बे दावहाखौ जोङो जेरैहाय थाब फोजोबनांगो हाथियार होनानै मायबा होनानै उत्साह होनानै बेबायदि दावहाखौ बांहोबाय थानाङा बेबायदि इन्डिया थारैनो बुंगोन मा बुंगोन आं मिथिया जास्ट आंनि आइडियाखौसो नोंथांमोना बुंदो स' नोंथांमोना क्वाड माने मा थारैनो मिथिबाय बेखौ 2007 मायथाइयाव आसलथे शिनज' आबे आरो आमेरिकानि भाइस प्रेसिडेन्ट बै समनि डिकी चेनी आरो अस्ट्रेलियान प्राइम मिनिस्टार जन हावार्ड आरो इन्डियानि प्राइम मिनिस्टार मनमोहन सिंह बिथांमोना सावरायनानै बेखौ बानायदोंमोन स' क्वाड्रिलेटारेल सिकिउरिटि डायलग चाइनाया बे क्वाडखौ मा नाम होदो नोंथांमोना थारैनो मिथिगोन ना चाइना बेखौ मा होनना बुङो एसियानि नेट' होननानै बुङो बेखौ एसियानि नेट' जाबायदि इउर'पियान कान्ट्रिसआव मोनसे नेट' दङ नर्थ आटलान्टिक ट्रिटि एलायन्स थिग बेबायदिनो नेट' बायदिनो बे मोनसे माने एसियानि नेट' बेबायदि बुंदों माने रुजुदों आरो स' जियानो जाया मानो चाइनानि एगेन्स्टआव बानायनायखाय चाइनाया निस्सय गाज्रि मोनखागोन बेखौ स' दिनै बेवहाय मा सावरायगोन मिथिया नाथाय नोंथांमोना थारैनो क्वाडा मा बिनि एसे मिथिबाय बिनि डिटेल्सखौ आं नोंथांमोननो खिन्थायाखैबाबो नोंथांमोननो जास्ट बाङाय एसे खिन्थाबाय थारैनो क्वाडनि बे मिटिङाव मदियाबो प्रेजेन्ट थागोन ज' बाइडेन बिथाङा प्रेजेन्ट थागोन अस्ट्रेलिया आरो जापाननि प्राइम मिनिस्टार सानैयाबो माने एटेन्ड थागोन भारतनि मिनिस्ट्रि अफ एक्सटार्नेल एफेयार्सआ मा फोसावदों जे 18,000 इन्डियानफोरा इउक्रेननिफ्राय ओंखारबाय डेट मिन्स इन्डियाआव सफैजोबाखै नो डाउट इन्डियाआव सफैजोबाखै नाथाय 18,000 इन्डियाना इउक्रेननिफ्राय ओंखारनानै सिमानि हादरफोराव सहैबाय आरो लोगोसे रासियानि सरकारजों सावरायनानै सेफ करिडर मोनसेनि गेजेरजों माबोरै हायो बर्डार एरियानि कान्ट्रिसफोराव लांनो नाजानाय जादों बेखौबो फोसावदों लोगोसे दिनैसिम 30टा फ्लाइट्सआ 6,400 इन्डियान स्टुडेन्टफोरखौ इन्डियाआव लेन्ड खालामफैबाय बेबायदि खिन्थादों स' थारैनो जोबोद धन्यबाद नांगोन आरोबाव खार्किभआव 1,000सो इन्डियान स्टुडेन्टफोरा दाबो फासिनानै दं बेबायदि बुंनो थाङोबा जिहेतु 20,000सोल'सो इन्डियान स्टुडेन्ट बा इन्डियान सिटिजेना इउक्रेनाव दंमोन बिनि 18,000आनो इउक्रेननिफ्राय ओंखारबाय थारैनो जोबोद धन्यबाद नांगोन आरोबाव मिनिस्ट्रि अफ एक्सटार्नेल एफेयार्सआ बिदेश मन्त्रालया मोनसे बाथ्रा फोसावबोदों आरोबाव 24 आवारनि गेजेराव 18टा फ्लाइटआ रिटार्न जाबोगासिनो दं इन्डियाआव थारैनो बेवहाय 18टा फ्लाइटआव खमसे खम 200 हमबाबो 20 × 18 बेसे जायो नोंथांमोना साननानै ला खमसे खम 3,000 to 4,000नि गेजेराव बेबायदि फैनो हागौ नेक्स्ट 24 आवार्सनि गेजेराव आरोबाव एयारफर्सनि C-17 ग्ल'ब मास्टार गंथाम हगार हरदों बर्डार स्टेटआव बर्डार कान्ट्रिफोराव बेबायदि मिनिस्ट्रि अफ एक्सटार्नेल एफेयार्सआ खिन्थादों स' थारैनो जि जानाय नांदों नङा होमबा आरो नोंथांमोना बेखौ मिथिना आसरित जागोन बे मिथिनो गोनां बाथ्राबो जे इन्डियाया फ्रि अफ कस्ट बेसेन नाङालासे भारा होनाङालासे गासैबो सुबुंफोरखौ लानानै फैदों आरो खायसे खायसे इन्डियानि स्टेटफोरा खिन्थु गावसोरनि स्टेटनि सुबुंफोरनि जि एर'प्लेननि जि भारा बे भाराखौ बा जेसेबां खरसा जायो बेखौ होनो थाखायबो रायजो जादों खायसे खायसे स्टेटआ बेबायदि माने एग्जाम्पल उदाहरन बुहुमनि मोनबा हादराव नोंथांमोना मोननाय नङा स' कल्ड सुपार पावार डेभेलप कान्ट्रिफोरा गावसोरनि सुबुंफोरखौ खिन्थु इउक्रेननिफ्राय दिहुननो थाखाय जेबो स्टेप लायाखै थारैनो बै माने स' कल्ड पावारफुल डेभेलप कान्ट्रिफोरा थारैनो मिनिजाथाव होननानै आं बुंगोन आरो बिथांमोना दिहुनगोनबो बोरै
नङा होमबा बिथांमोना दिहुनगोनबो बोरै बे दावहायाव रासियाया एटाकबो खालामनो हागौ खारन रासियानि एगेन्स्ट गासैबो बै हादरफोरा बेनिखायनो बिथांमोना गिनानै फैनोबो हायाखै गावसोरनि पाब्लिकखौबो बासायनो आरो लोगोसे भारत सरकारा इउक्रेननि सरकारखौबो साबायखर होदों भारतनि बै फरायसाफोरखौ बिनिफ्राय दिहुननायनि थाखाय नाथाय रासिया बेनि उल्था बुंदों मा रासिया बुंदों मा जे इउक्रेननि आर्मिफोरा बा इउक्रेनियानफोरा इन्डियान स्टुडेन्टफोरखौ थाल बानायदों आफ्रिकान मानसिफोरखौ थाल बानायदों इन्डियान मानसिफोरखौ थाल बानायदों सिगाङाव दोननानै माने गान पइन्टआव दोननानै रेन्जआव दोननानै मिसाइल रेन्ज रकेट लन्चारनि रेन्ज बा बेबायदिनो मर्टारनि रेन्ज बा रकेटनि रेन्ज टेंकनि रेन्जआव दोननानै माने गावसोर सेफ जानो थाखाय नाजादों नाथाय भारत सरकारा थोंजोङै रासियान आर्मिनि बे बाथ्राखौ सोंखारिदों खारन बेबायदि सोंखारिनायनि जाहोना बेनो बेबायदि जुदि सोंखारियाबा मा जागोन थारैनो इउक्रेननि आर्मिफोरा जुदि इन्डियान मानसिफोरनि सायाव जुदि एटाक खालामबा बेबो साननो गोनां बिसय आरो लोगोसे रासियाखौबो जों जेबो बुंनो हाया मानो होनबा बे बिथिङाव जों नुनो मोन्दों रासियान आर्मिफोराबो गोबां माने हेफाजाब खालामदों इन्डियानफोरखौ बेनिफ्राय ओंखारनायाव स' थारैनो माने मोनसे बेलेन्सआव सोलिनो गोनां जादों इन्डिया माने बेखौनो बुङो मा रैखाथि पलिटिक्स इन्डियान सुबुंफोरखौ रैखाथि होनो थाखाय ना इउक्रेनखौ दुखु मोनहोदों ना रासियाखौ दुखु मोनहोदों स' जोबोरैनो धन्यबाद होनांगोन थारैनो नोंथांमोना आपडेट होनो नागिरनाय बेनो जे बेवहाय क्वाडआव मा सावरायगोन इन्डिया दिनै सोरनि स्टेन्ड जाना बुंगोन बेवहाय बै मोनथाम हादराथ' माने इउक्रेननि सापर्टआव दंखायो नङा होमबा USA जापान आरो अस्ट्रेलिया इन्डियाल'सो माने ओरैबो नङा ओरैबो नङा स' थारैनो इन्डियाखौ प्रेसार होगोन होननानै आं सानो आरो नरेन्द्र मदि बिथाङा थारैनो बे प्रेसारखौ एक्सेप्ट खालामनाय नङा होननानै आं साननानै लायो रासियानि जि मेन्टेलिटि थारैनो माने फ्रास्ट्रेसन अबस्थायाव दं बिथांमोना स' गासैबो फालनिफ्राय बिथांमोनखौ सेबदों बे हादरा दावहाया जोबनायनि उनावबो मा अबस्था जागोन मिथिया आंनि बादिबा दावहाखौ जुदि दोनाब्ला रासिया बरबादबो जानो हागोन फिउचाराव इउक्रेनाथ' स्पइलानो जाखाबाय जास्ट माने मा होनगोन बेखौ पापेट पुतला मुसुखा बायदि इउज जाबाय थादों नङा होमबा नेट' कान्ट्रिस आरो USA नि स' जियानो जाया मानो दावहाया थाबैनो जोबनांगौ बेखौनो आं इसोरनाव आर'ज गाबगोन बिनि बादै मा बुंनानै